हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय ब्लग लाबोया 1 वीकसोआनो जाबायमोनदां नै दिनैसो खालामफिनलायबाय जों मा हाननो नागिरदों लोगोफोर नुलांबाय थागोन नै बेवहाय स्वरजना फिथाइ दंना बेखौ हानगोन जों दिनैहाय बुरिजांजों बिराद जानो लुबैदों बुरिया आंना गोरलैखौ जानो लुबैदों माने आं माजों जागोन ओमफ्राय जानोसै माजों जानाय जायो गोराबाबो गोरलैबाबो जानोसै लगायनानै दान्दाबो दंखायो नै बेयावनो फिथाइ हानग्रा सोरबा हानदों मोनदां ने फिथाइखौ बेयाव दोनखायो ए हाननो हागोन ना नोङो ना हानगोन एलाय नैबोनो दंलै गाहायावनो नै बेखौ खायलाय हनै मोनहागोन ना मोनहाया मोनहायानो राबाय ने नै स्वरजना फिथाइ माजों जाब्ला बिराद गोथावसिन जायो लोगोफोर खोन्थाहर दे मा बेदरजों ब्रयलार जाहा बुरैयानो दायो दान्दा दैजेनबाय नै आंखौ फोरोंनो जाहैदों गावगा माने आं रोङा मेगनाव हाबगोन हनै माथो सिरिबोनो हाया सिरिहोनो हाया माथो नों औ दे एथिं आथिङा गुदियाव हो गुदियाव हो गुदियाव हो बेयावनो फैबाय नै दहायनिलाय मोनसेयालाय ए नों दैफैदो दे रोङोलै या लोंफैथ' गोरलै दंबावोसो आरो बोथिब्रैसो जाबावगोनलै मेरला दं माथो गोजौ गोजौआव दङ खैथा दङ बुरजा दं गैला गैला बै आं खाबावनि हानबावनांगौ लोगोफोरनि बेखौ हानबावनोसै दंबावो गोजौआव एसेल'सो आरो ने दाबो हमखां हागोन ना हाया नै बैखौहाय थुख्रायनो नागिरदों आं हमखां हागोन ना हाया हरथाय नों हरथाय थां जायाखै 1 2 3 1 2 3 आयै गावगानो हाला आखाइ मोनसेजों नालाय आखाइ मोनसे थुदों हागोन ना हाया ए थाबथाबायसो थाबथाबायसो हनै नै मोनसे दङमोन नै नैबेखौ लास्ट नै नै मोनासै थोबाय दा दे थांखासै मा थांनो संहैखानोसै जाखानांगौ मोनायाव स्पेक आंना हमबोदोरा स्पेक हमबोदो दे हेलौ आंनि सना हाय सना ओइ माथो माबासो गानहोदों नायनो खोमा हाबासो हिर'नो होननाया थांसै लोगोफोरजों ओइ दखाननि न'आव चलो आरो जोंना पार्सेल फैगासिनो दंबावो पार्सेला बयथासार गिदिरखा जानांगौ आंना बुरिया थुमुल लेबनां हासिगोननो आं जानो लुबैदों नालाय सानजारि मैथ्रु ओमफ्राय मा होनो नोंसिनिथिं मा होनो मोदोमफुल होनो मैथ्रु होनो सानजारिफोरा मैथ्रु फिथाइ जोंना थुमुलसो होनो खनसे मा होनदों मिथिया आं डायलग मोनसे गोसोआव फैदों दे रायलायबो दे ने सानजारि हिनजाव लाबाय आरो औ ओमफ्राय बिखुनजोआव थांबाय आरो न'आवहाय आयै मैथ्रु फिथाइ हरफानोसै दंना गैया होनबायनो ओमफ्राय गैया हर होनबायनो आरो लाना थांबायनो न'आव बस्था लखबबायनो मोदोमफुलसोनो आरो ओमफ्राय बेलाय माथो न'आव मेरला बिदि जादों आरो ने नैबेसो गोमोनदां नैबेसो नों गोमोनखौ जायो बांद्राय गोमोनद्राय नङा एसे माबा होनो आदा खावरा मोननाय बै मोनद्रायबाय ए जाजायो बेनो जाजायो दे मोजां लिरदे सना दे बरिया जागोन बेनो जागोन दे बेखौ माजों जागोन लोगोफोर आं नै नैबे नुबाय मा होनो बेखौलाय नोंसिनिथिंलाय
फानलु थफा नोंसिनि मा होनोले हा नुफेराखैमोन ओरैबायदि थायो आरोना लोगोफोर नै बिफां फांनै दं बेवहाय फांनैबो ओरैबायदि थायो जाख'नो हालायलाया नै दाबो बिराद फिथाइ दं नै ओरैबायदि गोथाव मोदोमफ्रुल' जाखानायसै आं एबार मुदुफुलजोंहाय थुमुल फिथाइजों लगायनानै तुमुल तामुल होनजा तामुल तामुल फिथाइ तुमुल ना तामुल होननांसिगोन दायो जाजोबखागोन ना हाजोबनांगौ है खावसेल' जानो हानायलै हा खावसेल' जानो दै मिननो राहा बिराद बौजानो आखाइ बनाय बोरैबा फिसा हाबावनांगौ ओरैबायदि गोथाव जाखासिगोन लोगोफोर नै फानलु थफाजों सिफ्लेलायनानै लुबैयो नामा जानो ओरैबायदि जानो लुबैखादों खमै जागोन सानदासो ओंखाम जाखादों जाखानोसै नामालाय हजोंसो आयौ खमा लुगोन बियो मोनामजोबबाय फानलु गोसा गोथाव नांहैखाबाय खोमायाव गोथावलै आं जायाखैनो गोथावलैनो गोदो गोरलै गोरलैयाव खम जायोमोन साफा जायो उदैया जानो लुबैलामोन आं आगैया Amir, Mimi Alia. Amir, saya muduful, muduful, tumul. Sampai. Kalau kau sembrang luang ah. Paling saya. Paling Di sana dia. Oh. Salad. Dia paling luas semua aja. Nói rồi cái phần thóc ạ. Saleh. Sana ya panluku. Kesa. जों न'नि खाना लाबोखायोमोन आरो नै नानि आरो लाबोबाय नै बेखौ दखाननिफ्राय बायनानैहाय आयो जोंना 6 months जाथारसिगोन आयो मा लाबोखो बेयाव बोरमा ना लकेल हानाय आलासि फैगोन नोंनिया मानि आलासि बोरमा 1 केजि बङाइनिबो दिखियाजुलिनिबो ओमफ्राय मानिमुनि नों एवाखै दा बाजैया मानि लाबोदों मानिमुनि एवगोन होननायखाय थोनाय गाना लाबोदेरदोंमोन बोरमा बाहाजा सारमोन ओमफ्राय दाउ बाहाजा फैबा मोनफैबाय इसोरो दोंदो जों माबा लायनि केक लायनि केक जों केक लाना फैनि ओइ अनखौ नाखाबाय आङो सावफैनोसैल' अनखौ सिथावखौ ए सिथाव सावलायबावो Denny Pak nih aniku mak kandung lah nih nih mak kandung ani nih nih ani sudah nih onasi kau sedang naik nih mobilku nih nơi ra này một sự tiền rất này có được yêu người mày đây được lớn đang không biết rồi The next day. लोगोफोर मैयाथ' ब्लगा जोबाखिसै जोंना ओमफ्राय पार्सेलाबो एसे मोनानानैसो फैबाय नालाय ओमफ्राय जोंना आलासिबो दंफैयोमोन बेखायनो मैया आनबक्सिं खालामनो हायाखिसै दिनैहाय आनबक्सिं खालामसिगोन लोगोफोर दा नैबेखौहाय 4 केजि होनदों दा जोङो सुग्रोनोसै सुना नायग्रोनो लोगोफोर दे जोंखौ थगायदों ना मादों नोंथांमोनाबो नायलांबाय था प्रुफ 4 केजिनि फैसा लादों बिसोरो आंनि केक सुग्राखा बियो केक सुग्रा बियो गोदानखा 5 केजि सुजायो दे सुदो दे आरो थायाब्रा एसे लाबो ला है ओरै फुलबालाय बिदि फुलबा दोनफिन दे दे उल्थादोन बुस्थु ओरै उल्थादोन दे औ नै ले नुबाय 2 केजिबो गैया नै 2 केजिखौ हमना लाबाय दे आङो नायदो लोगोफोर नै नुबाय
2 kg गैबावा ओमफ्राय 4 kg फैसा लादों बिसोरो 1 kg 974 ग्राम 2 kg लाबाबोथ' जायोमोन माने 4 kg लानांगौ 4 kg लाबा नोंथ' थगायजाबाय 70 रुपिस होमबा थगायजाबाय 40 रुपिस थगायजाबाय नोङो थगायजाबाय आं सानखादों बे बुस्थुआ 4 kg जानाय नङा मानो होनबा बे स्टिकारफोरसो इमान रेजें बुस्थुआ बोरै 4 kg जानो सानदों नायनोसै दे आनबक्सिं माबायदि मोजां हरदों एबा ओमफ्राय बुस्थुफ्राबा माने बेनाव आं अर्डार खालामनाया खनब्रैसो जाखाबाय थगायनाया बिदि जायाखैमोन सिगांहाय खिन्थु दाखालिबो थगायदों बिसोरो दाखालि बुरजा मोनो प्रडाक्टआ दाखालिहायबो 4 kg होनदों 3 kgल'मोन दिनै 4 kg होनदों 2 kgल' बेबायदि थगायबाय आरो ने आं डाइरेक्ट बुंहरखाबायना नोंसोरथ' आंखौ थगायदों होननानैहाय मानो 4 kgनि फैसा लाखिगोन नोंसोर होननानैहाय माबोरै सिख्रेब सोना हरदों बिसोरो थगायजाबाय जों 50 pieces ना गैया गैया 50 pieces बिहरदोंमोन ना नोंनियाव दंना गैया जेबो दोनदो दे जेबो दोनदो जेबो ला बेखौ सुजोबनांगोन ना गस्लाखौ I love my mom Mother's Day ni Mother's Day ni bे लोगोफोर नै Mother's Day ni ओंखायनो बिहरबाय आङो नै I love my mom Mother's Day नि toppers team toppers सोरबाफोर केक अर्डार खालामोबा जों बेखौ हरगोन आरो सायावहाय दे केकनि सायाव थुना हरगोन र' दा देखायगोन र' मा मा दं आयै ओरैबायदि खम दामिनो बिस्टिकनिबा फाथा माबा बेखौनो अनेखा नैबेसोमोन एसे दामिया बे मोना दामिनो नैबेसो ना बेनो एखे नै नोङा बे क्वालिटिया एसे बेलेगखा फिसासा क्वालिटिया एसे बेलेग गैया ओइ बे जोंनि बक्सा बेलेगथ' क्वालिटिफोर लाबोनाया नंगौ बेलेग माथो बखार र' देखायजोबदो दे मोनसे देखायनांगौ ना औ बे फक्सफोर जाबाय फक्सफोरखौ सानलाय दस्रा दंना गैया 2 4 6 8 10 दं Happy birthday नैबे मोनसे happy anniversary नि बियो दाहाय चेक खालामसै नायलाय ब्लु कालार हरदों जोंबायसो आङो बेखौलाय मानो हरनांगौ आं मोदोमनायसो बिदों नैलाय मा हरखो बेलाय बेखौलाय आं फसायथाराखै जोंख्लाबनाय मोजां जोंख्लाबनाया नै लोगोफोर नैदि केन्देला पेकेटआवहाय बङाइगाव लांबा सोंनायाव 80 थाखा दे मोनसेयावनो 20 थाखा गोलैयो बियो होमबा जों बेखौ ओरैनो हरबावो जोङो 1 kg केकआव ओरैनो हरो आइ माथो गखायो नै नुयोना माबायदि सायो नोंहाथ' बेखौ जाहाथा नैबे ममनि ओमफ्राय नैबे जाहैबाय मिकि माउस देखायहरदो ओरै मोजां नै ओमफ्राय नैबे डरेमन बुरजा बिहरखाबाय आं बुरजा बिहरबाय नैबेबो नै माने ओरैबायदि नांगौ जायो बेफोरखौहाय गथ'फोरनि थाखाय ओमफ्राय नै बेबी शावारनि थाखाय गर्ल अर बय बेबी शावारनि थाखाय नैबे अर्डार खालामबाय सोरबाफोर अर्डार खालामोबा बेखौ जों होना हरगोन आरो किउटनो बेफोर 60 लायो पेकेटआवहाय बाहेराव 60 लाखायो ओमफ्राय जों बेखौ ओरैनो हरो मोसाना नायनो 60आव नङा 10 थाखा गोलैयो मोनसेयावनो मोननै हरबावोसो ओमफ्राय नैबे कंग्रेचुलेसन्सनि माबामोन टपार ओमफ्राय नैबे जाहैबाय बार्बिनि खै पिस मोनथाय 10 पिस बिदों आं 1 2 3 4 5 6 7 8 जाजोब्बाय नैबे ओमफ्राय टम एन्ड जेरि ना मा मिकि माउस थाय एलायबो दं बेलाय मोनसे दं नै बार्बि नैबे टम एन्ड जेरि नै बे गथ'फोरनि गोजा आरो डरेमनखौ बांसिन बिहरदों आं डरेमननि अर्डार बांसिन फैयो डरेमन नै बिदिनो आरोना ओमफ्राय मा दङ देखायजोबखादो नैबे गारिनि आरोना सोरबाफोर गथ'फ्रा कार लाभार थायोना
बेनोहाय गथ'फोरासो बांसिन बायो बेनिखौ गिदिरफोरथ' नाङा बेफोरबायदिखौ ना नंगौ बिदि आरो ओमफ्राय नैबे आइ लाभ माइ ममा दंखाबाय बे बेबि शावार बिराद बुरजा टम एन्ड जेरि डरेमन बेनो आरो गासै खैथा जाखो माने बेलेग बेलेग माबाखौ देखायनाय दं मोनसे बेबि शावार मम नोंबो दं नामालै खारालाय टम एन्ड जेरि खारलाबाय खारलायाखै रायलायाखै रायलायबो सिङाव नेबोनो नैलाय सिङाव औ कार टम एन्ड जेरि मादार्स डे मम ओमफ्राय बेबि शावार डरेमन बेखौ मा होनगोन मिकि माउस नामा ओमफ्राय नैबे बार्बि माबा डल मा होनगोन बेखौ सिन्ड्रेला ना माथो अनेक दङ नै जिखुनु बे आरो बेनि गेजेरावनो जाबाय एसेनोसैब्ला बिदिबा